मोजांनो फोनना ला माबा आजनाय जाबाबो तो फिसाफोरनि माबा फोनबा हामोना Duk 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 duk. Ayo, nang jaket aja. Duk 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 duk. Om Namo. Om Namo. हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मनालिसा बिटि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायहरफिनबावबाय। बिराद गोबावनि उनाव खर'आव एसे नेचारेल बेसाद लागायनो नागिरदों नै लोगोफोर। नुखाबाय जानांगौ आरो थाम्बनेइलाव नायनानैबो हमनो हाखाबाय जानांगौ। दानिया लोगोफोरजों माबायदि खालामो नायलांबाय थादो बिदिब्ला। एल'भेराखौ खालामग्रोदों माबायदि जाखो नायनो र'। ओमफ्राय दा बेखौ खालामसै ओमफ्राय ज' मिक्स खालामसै। जाबायना बिलाइ आरो जबा बिबार जिथुखा थानायफोरखौ देग्लिना लाग्रोबाय। एल'भेराखौ एक्सट्रा खालामग्रोना लादोंमोन आरोना। ओमफ्राय हेनाखौ एक्सट्रा गलिना दोनखानाय दङमोन सिगाङावनो, बेजों मिक्स खालामजोब्बाय गासिबो। दानिया सानैजों फुनलायलायनोसै लोगोफोर। आंनिखौ फुनग्रोबाय। आंबो फोनखांबाय नालाय दा बिनिखौ फोननानै होगासिनो दङ। एसे मोजांनो केयार खालामनांगौ गाव गावनि खर' खानाय मोदोमखौ। नै लेवा दा मालाबानो जि अरथाबनानै दङ। नै थुम थुम जालायनानै दङ। सर ओइ लाबो संख्रिया दासो नुबाय। सर हेना फोनदोंमोन जोंहा नै बादावलायनानै थै गबाय साला बाबि आंनि थै गोजा बेफोर गासिबो गगाला नै थैयानो स्रोमा हनै साहा लोंबाय माने फुनखांनानै ओरैनो थास्लायस्लाय साहा लोंबाय लोगोफोर। ओरैनोथ' जोङो 4 आवार्ससो लानो गोनांमोन आरोना। ओमफ्राय बेना 4 आवार्स जादोंना जायासै आं मिथिला। बे आंनिफ्राय एसे आवगाय न'आव थांबाय नालाय। ओमफ्राय आङो 4 आवार्ससोआनो लानाय जादों आरोना लोगोफोर। एसे नागारना लानायानो मोजां। नै लुक्सआ लास्टनि नायदो लोगोफोर। आं मोनसे रिल्स बानायनायमोन। खारनो फैदों जोंहा खारनो। बाराद्राय पेटलि जाबायना उफाय गैया। सासे आरो बेयाव सासे लोगो नेदों। लोगोआनो जाबाय नैबे लोगोफ्रा एसे निहोरावबो गानांगौ। सेन्देलखौ खुबाय आं बैथिं। नै सोरांलायबाय। जों गामि खाथिथिं फैदों। बैथिं जों गामि बिथिं गेसा रास्ता। खारखांनानै ओरैनो दसे आरोना ब्लगनि थाखाय एसे देखायबाय आरो नोंसोरनो देखायबाबो जाया नालाय। जि मोजां बानानै दं नै शुटिंआव गाननाय माखासे ड्रेस लोगोफोर सुनानै होबाय आङो। बेयाव नारें सेबना लादों एसे गोखैसिन होना लाफ्लांबाय आरोना। मोखाङा बोरैबा जालायबाय आंना। ओमफ्राय नै जोंहाना बिफाया फुङावनो सानफ्रामबो बेखौ लोङो आरोना। बेखौ अरुणाचलनिफ्रायसो लाबोनाय नैबे बिलाइयानो आरोना लोगोफोर। पासिघाट होननाय जायगानिफ्राय लाबोदों। लोंनाया बे बिलाइयानो आरोना। जोंहाना फादारना सुगार दं नालाय बेखौ सानफ्रामबो लोंनांगौनो। बेखौ मा नाम होनोथाय आंबो मिथिया आरोना। मानसि मोजांफ्राबो लोंनो हायो। मानसि मोजां माने बेमार गैयिफ्राबो देहानि थाखाय लोंनो हायो आरोना। जोंनि गामिनि लामा
Pam जालाय खानसि दसे दे ओम नमः होनलाय सना आयौ दे ओम नमः होनलाय बाबु दे आयौ मारै मिनिदो दे बेखालि मंगलबारमोन लोगोफोर ओमफ्राय आंनि ब्लगा दा मानि सानथाम साननैनि जाखायो आरोना आङो एसे थाब नागारनो बाथ'नानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो सानथाम सानब्रैनि ब्लग लानानै फैखायो आङो फैबाथाय जोंहानि न' उनाव सिनायनायथ' नङाथ' आरो मोखांफोरखौ हनै ना जोंनिथिंजाय माइआ मोनजोब्बाय मालाय हागासिनो दङ दानिया आङो दकमकायाव थांनो ओंखारबाय लोगोफोर मानि थाखाय थांनो नागिरदों नायलांबाय थादो दकमका बाजाराथ' मिथिखायो लोगोफोर खाथि खालाना वेडनेसडेआव जायो बाजारा ओमफ्राय जोंना लांहिना सानडेआव जायो ओमफ्राय दा दकमकायाव फैदों जोङो जोंहानि जारौ माने आनैमोनहानि जारौनि इउनिफर्म ड्रेस सिलाय होदोंमोन बेयावनो माने मोनगोन होननानै लानो फैदोंमोन नाथाय मोनासै गोबाव जाबायमोन सुहोनाया एसे फिसा जादोंमोननो ओमफ्राय बेखौबो आरो लाबोफाबावासै आरोना दखानिफोरा बावबोबायनो खुस्थ' उल्थासो खालामदों आं बिसानि गेटआ थांखाबो बिसानि न'आ गोबाय गिजि जाजोब्बाय ओमफ्राय खालि दहाय हरफानाय मेथाइखौ जागासिनो दं नै आयौ ओमफ्राय दाबो गिदिर मोनाव हाबलांसै माला गुफुर जागोन गैयानो लाबोनबावदो लाबोनबावदोनो ओमफ्राय दखानावनो दावराव जाबावबायसो नांलायबाय सानैदो दखानिजों दखानि जे बुस्थुखौ लानो थांदोंमोन बेखौनो मोनासै गारि भाराखौ ओरैनोथ' मेन न'आ आब'मोनहाना भालापारा होननाय जों गामि खाथियावसो आरोना ओमफ्राय दा बिस्रा बेयाव थांनाया 4-5 बोसोरसोआनो जाबायमोन नामाथाय बावलायलांबाय आङो मालाय बिथाङा हेबनाय नै बेबो हिसमा ओमफ्राय आरो नैबे माफ्ला बैबो माफ्ला बिराद रोंखायोहाय आसु ओमफ्राय नै लोगोनि गारियाव गाखोनो मोनदों दिनैसो माने जोङो गोदो कलेजाव ज' फरायनायमोन मुवामारिनि पेसेन्जार गोजा दिनै मा लाखो आब'मोनहानिफ्राय मुवामारिनि ओमफ्राय जुमिनदावनि सानै आरो उनाव मा गामिनि फैनायावबो आदैजोंनो फैनो मोनबाय दाबो टेम्पुखौ सोलायबाय दा जों गामि थांनाय लामानि टेम्पु गाखोलायबाय लोगोफोर दासो लांफैदो आयौ सिनायबावाखैसो दिनै लेट जाबाय ओइथिं माखासे दं मेंबाय खारनानै एसेल'सो खारो आं आनै खुलिबाय दरजाया र' माबाया जोंनि बाखिया अखाफोरा जि मोजां माबा अखाफोर फुंनि बयबो बेरायदों मालाय नै लामा ओमफ्राय जोंबो खारना फैखांबाय न' थांगासिनो गिदा गिदि जालायनाय मेचिन देरखो सना बाबु नै थिनाय दा माबा जादोंनो दे फै बाबा लाजिदों दे फोनना ला दे होनबाय दे न मोजांनो फोनना ला माबा आजनाय जाबाबो फिसाफोरनि माबा फोनबा हामोना
माम जादों मालाय हाजिया गामि बेरायनो फैबाबो माम जायो थारुनजों ना मालाय थारुनजों ना जाफैदों बाबुआ बोलो गोरा जाथारसिगोन हाजिया माम जायै जायैनो गावसो दांबाय नामाहाय जालाबाथाय फेरनखायो बे थिखोखांबाय बेरायदों आजाया मा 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 होनबावलाय नामानो जारा उन्दुलांबाय थुनायासो जादो दा बेराय उन्दुनो ओंखारबाय ओंखामबो जाबाय ओइसानावबो बैलाय कान्ट्रिमानावबो एसे जाबावबाय थारुनजों नानो आरो फिथाबो एसे जाबायना दहाय निसा नांबाय हैलां गैया हैलांखौ बाज्ल'नानै सेमफायनोसो नागिरो उन्दुआ बे हैलाङाव बिसिनायावनो उन्दुगोन आरो दानिया आङो बाबुखौ फुथुखांनानै आबैनो खर'आव सिनथुखा फैनानै होखांबाय ओमफ्राय दा नै फादारनो फुनना होनोसै दाखालिबो फुनना होदोंमोन आङो एसे रेड जानानै दङ आरोना ओमफ्राय दिनैबो एसे मोननाया एसे रेड जानाय बायदि फुनना होनो सानबाय आङो ओमफ्राय नै नेबाय थादों आङो फैयाबो फैया नै मालाय गामसा गाननानै फैबाय लंपेन्टाव दाग नांजानो गिनानै ओंखायनोथ' गोसोमखौ फुननो नांला मा होनो जोंना फादारना खानाया मोनजोब्बाय नालाय ओमफ्राय गोसोम फुनो मालाबा ओमफ्राय गोसोम फुनबाथाय माने खर'आव सिथर जाजोबोनो आरोना ओरैनोथ' माननाय जायानो ओंखायनो फुननांला होनदों आङो जि थुखायानो मोजां बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला लोगोफोर आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय लोगोफोर नोंहालाय बुंनो हायामोन आंनि जायगायाव आंनि फिसाजोखौ लांफा होननानै